खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थाखाय गुबुन गुबुन समाव बे समाव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बे समावनो बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म बिथाङा माखासे मानि गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंनि लाइमोनफोरानो जोबस्रांलाङोब्ला बा जोंनि लाइमोनफोरा जोबस्रांलाङोब्ला बर' हारियाबो मोनसे समाव जोबस्रांलांगोन। बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंनि लाइमोनफोरा जुदि जोबस्रांलाङोब्ला बे समाव बर' हारियानो मोनसे समाव जोबस्रांलांगोन। जुदि लाइमोनफोरा जोबस्रांलाङोब्ला लाइमोनफोरनि जिखिनि सोलोंथाइ होनाय आरो बेनि जे मानदान्दा बेखौ जुदि लाखिलाङाब्ला थामहिनबा बिथांमोनखौ जुदि सोलोंथाइ लानायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि बिथांमोनखौ गोजोरै लांबाय जुदि थायाब्ला मोनसे समाव बर' हारियानो जोबस्रांलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा। जोंनि लाइमोनफोरा जुदि बेंगुरा जायोब्ला जोंनि लाइमोनफ्रा जे जोबस्रांलाङोब्ला बर' हारियाबो मोनसे समाव जोबस्रांलांगोन। आरो मानोना बिथाङा बेनि बाथ्राखौ लानानै फोरमायथिदों आथिखालनि लाइमोनफोरानो फैबाय थानाय समाव बर' हारिनि नोगोरारि जागोन आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे आथिखालनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरानो बर' हारिनि मोनसे समाव बिथांमोनानो नोगोरारि जागोन थामहिनबा बर' हारिखौ बिथांमोनानो दैदेनगोन होननानै बाथ्रा बुंथिनो बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों। बिथाङा जे दिनैनि जे लाइमोनफोर बा आथिखालनि लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ जुदि मोजाङै सोलोंथाइ लाहोयोब्ला बे लाइमोनफोरानो जोंनि नोगोरारि जागोन होननानै बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव बर' हारिनि थाखाय आरो लाइमोनफोर बा फरायसाफोरनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म बेफोरबायदि गोनां बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोर आरो फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। दानिया फैदो बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म बिथाङा माबायदि थुलुंगाखां बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे बाथ्राखौ गोथौयै फोथायो जे बर' हारिखौ दावगाहोनांगौब्ला जे जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जों दावगाखानांगोन आरो ओंखायनो सोलोंथाइ बिथिंखौ दावगाहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावदों आरो बर' बिजोंखौ जोङो गोजौ थाखोआव लांनो थाखायनो बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो मेट्रिकआव जायफोरा मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हायो बिथांमोनखौ जों बरायबोदों आरो बेबायदिनो 2025 मायथाइसिम जों बे बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थागोन आरो जेब्लासिम बर' रायजो राजा थांनानै थागोन बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जोङो जोंनि जाखांबोनाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांनो थाखाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। गोबां फरायसाफ्रानो थांखि होसोनाय आरो आयदा सायख'नायाव गोबां गोनो गोथो जायो मा बुंगोन नोंथां? दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 2006 मायथाइनिफ्राय जिहेथु जों खामानि मावबोदों जों मोनसे थांखि दङमोन जे जोंनि बर' फरायसाफ्रा सोलोंथाइल' लाब्ला जाया जोंनि सोलोंथाइया गुन गोनां जानांगोन आरो गुन गोनांल' जाब्लाबो जाया जोंनि फरायसाफोरा आदब गोनां सोलोंथाइखौ जों लानांगोन। मानोना जों नुदों गोबां जोंनि फरायसाफ्रा थांखि गैयैनि थाखाय मोनसे मोजां एम लायनो थाखाय बिथांमोना 9, 10 फरायनानै द्रप जानायखौ जों नुदों। जों मोनसे बाथ्रा बुंनो हायो आथिखालाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होदों प्राय 28-30% जोंनि फरायसाफ्रा द्रप आउट जाबाय थादों। ओंखायनो आं खावलायगोन बे बेलायाव बिखेखকৈ आं बिमा बिफाखौ खावलायगोन दिथागिरिबो खावलायगोन फोरोंगिरिबो खावलायगोन मानोना जोंनि फरायसाफ्रा जोंनि लाइमोनफ्रा गावनि इयुननि मोजां बाथ्राफोरखौ बिथांमोना मोजां बुजि मोना। ओंखायनो बे बेलायाव जोंनि दिथागिरिफ्रा मोजां फरायसाफोरखौ गावनि गथ' गथायखौ मोजां बोसोन होनांगोन लोगोसे फोरोंगिरिफ्रा मोजां बोसोन होनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बिथिङाव जोंनि फरायसाफ्रा मोजां फरायनानै गावनि आथिङाव गसंथानो हानायखौ नोजोर होनानै जोङो मटिभेसन प्रग्राम केरियार काउन्सिल बेबायदि प्रग्रामफोरखौ जों लाबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाल' बे हाबाफारिखौ लाबा जानाय नङा। बे बेलायाव जोंनि
फरायसाफोर फोरोंगिरिफोर दिथागिरिफोर आरो जायफोर समाजखौ बेंग्रा आफादफोर दं बिथांमोना जोंखौ मदद होनांगोन आं सानो गासैबो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि मावथांखियाव जुदि मदद होयोब्ला जों सानो दुलाराय बर' फरायसा आफादा जों गथ' फोथायनाय दङ 20 बोसोरनि गेजेराव बर'फोरनि सोलोंथाइ हारा बांगोन आरो जोंनि गेजेराव गोबां मोजां सम्पद जोङो उजिहोनो हागोन होननानै जोंहा मोनसे गथ' फोथायनाय दङ गोबां लाइमोनफोरानो गाज्रि बेसादाव एडिक्टेड जानानै दङ माबायदि सांग्रांथि नांगौ होनना सानो नोंथाङा जों नुदों आथिखालाव जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जानानै सोलोंथाइखौ गारनानै समाजनि गाज्रि जायफोर खामानि बेवहाय लोब्बा थानायखौ जों नुदों आरो बेखौ नुनानै जों बिराद गिख्रंनाय मोनदों जों गिखांनाय मोनदों मानोना जोंनि लाइमोनफोरा जुदि बेंगुरा जायोब्ला जोंनि लाइमोनफोरा जे जोबस्रांलाङोब्ला बर' हारियाबो मोनसे समाव जोबस्रांलांगोन मानोना आथिखालनि लाइमोनफोरानो फैबाय थानाय समाव बर' हारिनि साफा नोगोरारि जागोन बिथांमोनानो मोजां दैदेनगिरि जागोन मोजां फरायसा जागोन बे बेलायाव जों नुदों गोबां जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जानानै माखासे एन्टि ससियेल हाबाफारिफोराव बिथांमोना लोब्बा थादों आरो बेखौ गैया खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 2 बोसोराव जों सोलोंथाइनि खामानि मावगोन बे बेलायाव जोंनि दिथागिरि जोंनि फरायसा जोंनि बिमा बिफा जोंनि फोरोंगिरि आरो जोंनि जायफोर गारजेनफोर दं आरो जायफोर समाजखौ फोसाबग्रा समाज सिबियारि दं बिथांमोनखौ लानानै जोङो बेबायदि मोनसे एवारनेस प्रग्रामखौ जों लाबाय थादों आं सानो गासैबो जुदि सांग्राङै खामानि मावोब्ला जे जोंनि लाइमोनफोरा आन्दायनानै दङ बिथांमोना मोजां लामायाव फैगोन आरो आं लाइमोनफोरखौ खावलायगोन गिबियावनो फरायनायखौ जों लाग्रो मोजाङै फराय बिनि उनाव फरायखांनायनि उनाव नों मा लेभेलाव थांनो नों मा थांखियाव थांनो नोंनि थांखियाव सहैनो हानाय हिसाबै गावखौ जयग' खालामनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों खावलायदों आरो समाजखौ जौगाहोनो थाखायसो मोजांजों जों मोजां साननानै खामानि मावनांगोन बेबायदि गाज्रि हाबाफारिफोराव जोङो गावखौ बावसोमनाय बा गाज्रि हाबाफारियाव जों गावखौनो हगारसारनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आं बेखिनि बाथ्राजोंनो जोंनि लाइमोनफोरखौ मोजां फरायनानै गावनि थांखियाव सहैनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडियोलजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डियोल'जि गैस्ट्र'न'ल'जि यूरोल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडर स्टन किडनी स्टन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन